खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मुसाहारि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां आथिखालाव थारैनो बर' हारिया गोजौ फारसे जौगालांगासिनो दं आथिखालाव जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ बायदि बिथिङाव जौगानानै बर' हारिखौ गोजौ फारसे जौगाखांहोनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं थिग दिनैबो बद्रसिं ब्रह्मआ बर' बिजोंजों फरायनानै इनफ्लुएन्स अफ सेल्फ रेगुलेटेड लार्निं अन एकाडेमिक पारफरमेंस एन्ड एकाडेमिक प्रक्रास्टिनेशन अफ कलेज स्टुडेन्ट्स आयदायाव Ph.D.Degree खालामनो हादों थारैनो बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोर गोजोनथाव आरो गोग्गाथावनि बाथ्रा नोंगौ धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय मायनावपुर गामिनि थागिबि रुंसारि धरन ब्रह्मनि गिबि फिसाज्ला बद्रसिं ब्रह्म बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सोलोंथाइ बिफान एबा इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय इनफ्लुएन्स अफ सेल्फ रेगुलेटेड लार्निं अन एकाडेमिक पारफरमेंस एन्ड एकाडेमिक प्रक्रास्टिनेशन अफ कलेज स्टुडेन्ट्स आयदायाव गोथौवै बिजिरसंनानै Ph.D.Degree खालामनो हादों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं ल'ग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन